खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। गिबियावनो जायफोर बिथांमोना आंनि बे लेटेस्ट बड' क्रिएटर चेनेलाव गोदानै नायदों बिथांमोना फुंनि समाव आरो मोनाबिलिनि समाव लेटेस्ट खौरां एबा आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दानिया फैदो खौरांखौ खोनासंलांनि। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आरिमु नेहाथारि, दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बर' हारिमुखौ गोसो गोरबोजों सिबिग्रा मानिजाथाव अस्ताद दिलीप नार्जारी बिथाङा हरखाब ब्लाड प्रेसार जानायनि जाहोनाव क'क्राझार नोगोरनि MRM देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों एबा फाहामथाय लानो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' हारिमु नेहाथारि, दुलाराय बर' हारिमु आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि आरो बर' हारिमुखौ गोसो गोरबोजों सिबिग्रा मानिजाथाव अस्ताद दिलीप नार्जारी बिथाङा हरखाब ब्लाड प्रेसार जानायनि जाहोनाव क'क्राझार नोगोरनि MRM देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जानायखौ दिनै बिथांनि लोमजानायखौ खबर मोननानै 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA मानगोनां लरेन्स इस्लारि बिथाङा फुंबिलि समाव देहा फाहामसालियाव फैनानै खबर लाहैदों। गुवाहाटी नोगोरमायाव आर्टिफिशियेल दैबानानि जेंनाया गोदान बाथ्रा नङा। दिनै फुंबिलिनिफ्राय गोबां अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीनि गोबां ओनसोलफ्राव फिन आरोबाव आर्टिफिशियेल दैबानानि गोहोम। गोबां जायगायाव आर्टिफिशियेल दैबानानि जाहोनाव आथिं लोमनाय दै जमा जादों। गुबैयै नवीन नगर, अनिल नगर जु रड, पान्जाबारि, चटगांव, VIP रड आरो नुनमाटी, नेपाली चक बायदि बायदि ओनसोलफोरा दैबानायाव साग्लोबसारदों, जायनि जाहोनाव सरासनस्रा नोगोरारिफोर जायफोरा फुंबिलि समाव गाव गावनि डिउटी एबा गाव गावनि खामानियाव थाङो बिथांमोना आखायाव जुथा एबा सेन्देल लानानै दैयाव थाबायनो गोनां जादों। एसेल' बिबांनि अखा हानायजों गुवार ओनसोला लोमसावलांदों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों, जायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। हाइलाकान्दिनि अलगापुर बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। अर खामनायनि जाहोनाव गंथाम फालांगियारि दखानफोरा खामजोबदों। बे अरा फुंबिलि 5 रिंगासो समाव जादोंमोन। मख'नो गोनांदि जाथायनि खौरांखौ मोननानै मोनथाम बिफाननि पुलिस आरो अर खोमोरग्रा गारिफोरा जाथायथिलियाव सहैयो अर खोमोरनो थाखाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बे अराव गोबां लाख रांनि सम्पथिफोरा खामजोबदों एबा खहा जादों। अर खामनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बे अरा सर्ट सार्किटनि थाखायनो जादों होनना सन्देह खालामनाय जादों। नाथाय बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै होनना सुलुङाव फोरमायदों। फैबाय थानाय समफोराव BTC आवबो एभिक्सन खालामगोन नामा? फैबाय थानाय समफोराव गोबां आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ एभिक्सन खालामगोन ना? बे सोंथिया फैदों गोबां बर' रायजो राजाफोरनि गोसोआव। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि सान्थालि हारिनि सुबुंफोरा चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि गोथौ हाग्रा ओनसोलाव हाबनानै हाग्रा हा एबा मिथिंगाखौ सावनानै गोबां सिलिंखार खालामबाय। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै नायोब्ला आयेन बेरेखायै दखल खालामग्रा सान्थालिफोरखौ फैबाय थानाय समफोराव BTC सोरखारा एभिक्सन खालामनानै होस्रांनो नांगौ, जायखौ बर' रायजो राजाफोरा लुबैदों। बेनि अनगायैबो BTCनि गोबां दाब दाब जायगाफोराव माइनरिटि हारिनि गोबां सुबुंफोरा बर'नि गेजेराव थानाय सोरखारनि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थादों। मख'जाथावदि थांनाय माखासे दान सिगाङाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै आबाद मावनाय, बारि बागान, न' लुनानै थानायखौ होस्रांनाय हाबाफारि एबा एभिक्सन खालामनानै आसाम सोरखारा गोबां दखल खालामनानै थानाय हाखौ उदां खालामदोंमोन। दायो बे खेबावबो BTC आवबो 6 सिडुल ओनसोलाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ एभिक्सन खालामगोन ना? बेयो मोनसे गेदेर सोंथि। बेराफारसेथिं दावराव देख्रेब नार्जारिया एभिक्सन खालामनांगौनि थाखाय दाबि खालामदों BTC सोरखारनिसिम, जेराव बिथाङा हाग्रा बिफाननिसिम खावलायदों एभिक्सन खालामनांगौनि थाखाय। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला
फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्री, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।